चिरां जिल्ला पुलिस बिफाननि बिथोन बायदियै रुनिखाता पुलिस थानानि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि हाबाफारि खालामदों। दिनै रुनिखाता पुलिस थानानि बानजायनायाव रुनिखाता बाजाराव उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाय, फेग्रा मुवा ड्राग्स बाहायनाय, मानसि लांखारनाय बायदि समाज बेरेखा एबा आयेन बेरेखा खामानिफोरखौ गैया खालामनो थाखाय मोनसे गोनांथार हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला पुलिस बिफाननि एसपि प्रानजित बरा, रुनिखाता पुलिस थानानि असि आरो गोबां पुलिस मावसुमफोराबो बाहागो लायो। लोगोसे ओनसोलनिनो जानानै 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटिनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि आरो ओनसोलनिनो गोरों सुबुंफोराबो बाहागो लायो। সকলোৱে ড্ৰাগছৰ বিৰুদ্ধে মাৰ বান্ধি থিয় দিওঁ। আজি ৰুণীখাতাত আমি এক সজাগতা কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছোঁ। ঠিক এনেদৰে চিৰাং জিলাৰ বিভিন্ন স্থানত আমি সজাগতা কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰি যাম। আমি সকলোকে এয়াই অনুৰোধ জনাওঁ যে ড্ৰাগছ সেৱন বা ড্ৰাগছ সৰবৰাহৰ কিবা খবৰ পালে, লগতে বাল্য বিবাহৰ বা বাল্য বিবাহৰ যোজা চলি থকা কিবা খবৰ পালে আপোনালোকে লগে লগে আমাৰ পুলিচ থানাত জনাওক আৰু আমি আইনগতভাৱে ব্যৱস্থা ল'বলৈ চেষ্টা কৰিম। ইমানখিনি সজাগতা কৰাৰ পিছতো দেখা গৈছে বাল্য বিবাহ। আমাৰ চিৰাঙৰ যোৱা ঢালিগাঁও থানাৰ অন্তৰ্গত যোৱাকালি এটা বাল্য বিবাহ ধৰা পৰিছে। কি ক'ব ছাৰ, এই সন্দৰ্ভত আচলতে কি ক'ব? হয়, এই সন্দৰ্ভত আমি যাৱতীয় ব্যৱস্থা অলৰেডি গ্ৰহণ কৰা হৈছে, এটা কেছ ৰেজিষ্টাৰ কৰা হৈছে। আৰু ছাৰ, আপোনালোকৰ চিৰাঙৰ পৰা কিবা হেল্পলাইন তেনেকুৱা আছে নেকি? ড্ৰাগছ বা বাল্য বিবাহ তেনেকুৱা চিৰাঙৰ পৰা যদি তেনেকুৱা প্ৰশাসনৰ হেল্পলাইন থাকে হয়তো? হয়, আমাৰ ছ'চিয়েল মিডিয়া পেজ আছে, ফেচবুক আছে, আমাৰ টুইটাৰ হেণ্ডেল আছে। তাত আমাৰ যিকোনো ব্যক্তিয়ে খবৰ দিব পাৰে আৰু যদি কনফিডেঞ্চিয়েলিটি মেইনটেইন কৰিব বিচাৰে, তেতিয়াহ'লে আমাক তেনেকৈও জনাব পাৰে। তেওঁলোকক আমি কনফিডেঞ্চিয়েলিটি মেইনটেইন কৰা হ'ব। दिनैहाय नोंथांमोननि बे रुनिखाता ओनसोलावहाय पुलिस प्रशासननिफ्राय एवारनेस प्रग्राम लादों, ड्राग्स आरो चाइल्ड मेरिजनि सायाव मा बुंगोन? दिनैहाय जोंहा चिरां जिल्ला पुलिस प्रसासननि बानजायनायाव आरो रुनिखाता थानानि मददजों दिनै रुनिखाता ओनसोलाव मोनसे उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो जोंहा मा होनो बे फेग्रा बेसाद बाहायनाय, बेनि सायाव मोनसे सांग्रांथि हाबाफारि लादों। बे सांग्रांथि हाबाफारियाव बेखौनो जोङो फोरमायनो लुबैदों ओनसोलनि सासे नोगोरारि जानानै जे दिनैहाय जोंनि आसामावल' नङा, सारा भारतआवनो मोनसे जे उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो जोंनि ड्राग्स जे फेग्रा बेसाद बाहायनाय, बेखौ जोङो बिराद नुनो मोनदों, बारानिफ्राय बारा बेबादि जानायखौ नुनो मोनदों। दा बाहाय जोंहा सरखारनि नेमखान्थि मथे जे सासे हिन्जावसाया 18 बोसोर आरो सासे हौवासाया 21 बोसोरनि गाहायाव जुदि हाबा जायोबा, दा बिथांमोनखौ आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ गोख्रों राहा लानाय बेखिनिखौ जों नुनो मोनदों। आरो जोंहा जोंनि दानि फरायफुबाय थानाय गोबां हौवासा हिन्जावसा, सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां माखासे बेबादि एन्टि ससियेल एलिमेन्टस आरो ड्राग्स बाहायनायखौ जों गोबां नुनो मोनदों। आरो बेखौ जेसेबां दिन जोङो बाहायगोन, बे समसिम जोंनि जिउआव गोबां माखासे बेमार आजार जानाय आरो गोबां मानसि थैनाय बेबादिखौ जों नुनो मोनदों। जाहाथे जोङो साफ्रोमबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो जोंखौ साफा साफा मोजां गोग्गो सासे मानसि हिसाबै जोङो दानानै लानो हायो, बेखिनिखौ आङो खावलायगोन। जाय गारजेन बिथांमोन, बिथांमोना गाव गाव गावनि गथ'फोरखौ माबोरै जोथोन लानांगौ होननानै नोंथाङा सानो? आं बेखौनो बुंगोन, जोंनि गारजेनफ्रा गामि ओनसोलाव थानायखाय जों जे सासे गारजेन, गोग्गो सासे गारजेन, बे गारजेन महरै जोङो दासिमाव बेबादि जाफुंसार जानो हायाखै। जोंनि गारजेनफ्राव गोबां माखासे जेरैबायदि जोङो बेफोरबादि समाज बेरेखा हाबाखौ होबथानांगौ, बे होबथानाय खामानिखौ जोङो मोजां रोखोम जोङो दायथ' लानानै खामानि मावनो हायाखै। दा बेनिखायनो जाहाथे जोंनि बिमा बिफा, जोंनि गारजेन बिथांमोनहा जाहाथे गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लानानै बेफोरबायदि माखासे समाज बेरेखा हाबानिफ्राय जुदि होबथानो हायाबा, गोजानाव दोननो हायाबा, निस्सय बै गथ'आ फैबाय थानाय समाव निस्सय बियो गावनो जोबस्रांलांनायनि मोनसे इसाराखौ जों नुहुरगासिनो दङ। Thank you.